জানুয়ারিनि 8 तारिखो अजागा जेबाबे सिनि ओ तिफ्रा हावो ओ केपनो तुयै कासुनानि थांतानि अगजा खावा जागावा अब तो जतो सारा तिफ्रा बरं साइमानो हिके ताकलाय हिके आबनो तुयनो आबनो कासुनानि थांतानि तिनि सिनि महाराजा सिनि तिफ्रा सारांग थांसा खायनानि बागै गोबां मानो साइटखा हिके तिफ्रा सारांग साइटमानि बिसिंते सिनि लिडारक थांसांनानि नाया आबोनि कारनैनो जों आंनि बेक्तिगत आं वानसुंमानि सिनि तिफ्रा सारांग थांसा खायनानि बागैनो सिनि राजा पार्टी कैसा थाख्लाय रेखा त्रिपुरा होनो हिके ताबो हिके पुइला पुरो हिके पुइला जाति उलो पार्टी हिनाय बासन स्लोगान रेखा हिके ताबो हिके सिनि राजानि खुक्ति अबनो कखा पुइलाबो जाति उलोबो जाति बारिके खाटं थाखा सिन त्रिपुरा साराव बनो सिबिनि नाहालायनाय ताबो वानामा सिंजाके नुगो सारा त्रिपुरानि बरंनो नखर जागा जागावा और कोनो पार्टी तुयै पलिटिकल तुय तो नखलाया जों जाति हिसाबै जतनो राजानो बर मोनलायनो वानामा सिंसा इंगान होनाय दिनै आं खाकाव तामनिके फाइलाय दङ जागासो जागलाक असुजराव दङ तामके आं हिंके अ जागाव ओ राजानि डिफेन्स नि बागै जोंहर अन्ततपके 25 जना दिनै जिरायना दङ जों राजानि डिफेन्स नि बागै जों नासिक दङ राजाना असुजबे थां फायखायनो बागै बर'नि मुंसासोखौनो जों जाला ताकलाय थां आबहाय एरेन्जनि बागै बबाहाय लामारो याफ्रि रम जाखा आबाद ता प्रशासन दी तो बेबायनो जागावनो मोरोंनाय रोजाक एके ताइ सिनि बिसिंतिबो सोंबो आ लामाव जे सुनो जिकुनु जराव कासुनाय बा हादरपाय किटार का जेसेबां खायगा आबोनि बागै सोंबो एडभान्स नाजाक वानसक लायजाक जतना ओके बुबाग्रा तो कायसा सामानि दङ दिनै अमहाय रेलि खालायथानि बा बर' कुथुम लायथानिवो कोनो पार्टीनि बेनारिनि एखेबा पोस्टारनि एखेबा फ्लेग बा कोनो कायसा खरां आबहाय वानामा सिंसा बा नासले जाकने खरां उति सागला खने सामानि दङ पिया नुगजाखा थासिङो गारि कायसावो बदल कायसा नेङै बाना तैजाक नुगमानि बाबा हाय कक थानाय आबरखनि आ बाना हाके सिनि को बताबक जे मथा खामानि बुमुं रुमानि बुमुं तो नांमाबा एके बुमुं रेखागे कायसा बुमुंनि कायसा परिचय तो नांगो एका परिचय जोंनि बागैनो बाना रेखा आबो राजानि बिसिंति जा बाना रेखाखा गुबुननि मथानि बानासो नुगमानि बा गारि वर जा गुबुननि मथानि बाना लानि मखल कलाया एके फियाबा गुबुननि मथानि बाना रगला फाइमान गलागना आं वानसक जाक किछु कक थारने बागै जरा का हमरा बागै ननो बेलायखनो जों सांसातनि